असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं जों थुक्राझाराव थांनो होनना फैदोंमोन खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय नैबे थुक्राझाराव थांनो होनना फैनायावहाय मोनसे गामि माने बेरेनगावआवहाय सासे उन्दैनिफ्रायनो ब्रेन शट होनांगोन ना मा होनांगोनथाय एसे खर'आ क्रेक टाइप दिनै न'खौ गावनि थाग्रा ओमफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय न' गंसे मोनदोंमोन दा सरकारि न' गंसे बावहाय गासैबो जि जोम गासैबो सावजोबनानै होनायखौ जों नुनो मोनदों लोगोसे फायार ब्रिगेड फैनानै माखासे न'नि ना जाखिनि होबथानांगौ फायार ब्रिगेड बे फैनानै दिनै होबथानायखौ जों नुनो मोनदों लोगोसे जे मा होननानै बुंगोन ओनसोलनि सासे ना गामि दैदेनगिरिखौनो होनांगोन नामा गामिनि सुबुं सासे बिनिफ्राय मा फोरमायदों बेखौ जों दान्दिसे खोनासंनानै लादिनि लोगो लोगो फैबाय न' सावदों होननायखाय फैबाबो खामनानै दंजोबगासिनो एकदम हम न'आथ' टटेलि नैबे ओंखाम संग्रायाव दंमोन आरो दा आदसा मानसिया ओंखाम संग्रायाव दंमोन ओंखाम संग्रायाव बेनिफ्राय मानसिखौ बुंबाय नों आंखौ होखारबाय आरो नों मानो फैदों ओमफ्राय नुबाय आं लोगो लोगोनो बाकेट दै सारलाबायबाय सोरनो दै सारबाय फंबायाबो ग्रोब फैबाय ओमफ्राय सोरबा सासे फैदों गासिबोनिफ्राय लासै मोनसे सासे मोनथिनानै गामिया ज' जाफैनानै खोमोरबाय आरो ओमफ्राय बे बेसेबां बैसोनि बे गथ'आ दा माबासो जागोनदां 26-27 उन्दैनिफ्रायनो खाना ना मा बिदि बे उन्दै नङा बे मोनसे मा बुङो मोनसे गावनि ग्रह दसफोर जागोन खोमा बे मोनसे ग्रह दस जागोन माने मा होनो नैबे बोसोरब्रैनिफ्रायसो बेबायदि मोनसे जादों आरो एसे बारा जायै जानानै नै दा एसे बांसिन दिनै हथारै जालायबाय माने सिरि दंमोन दाबो दुगैगासिनोमोन बिदा फंबाय दं अबावबा खामानि मावोमोन नामा नै दा हथारै मा जाखो बिदि जाबाय आरो डक्टरफोरनाव लाङाखै नामा डक्टरफोरनाव माने बिसोर मा बुङो दा नैबे फुजा बायदिसिना मोदाय दावदै बायदिसिना ग्रह दाननाय बेफोरखौ खालामगासिनो दंमोन दा बेजों लोगो लोगोनो डक्टर नायनो थिनदोंमोन दा डक्टर नायनायाव दा नै न'खरनि मानसि दं बिसोर नायना नायाखै जोंथ' थिनहरदोंमोन एसे डक्टरनि मुलि जानो होननानै बेनो आरो मा गामि बेखौ बिरांगाव होननानै बुङो बेरेनगावनो जोबोद दुखुनांथावना जों बर'फोरनि गेजेराव दासिमबो बेफोरबायदि दङ जुदि हयथ'बा बियो ट्रिटमेन्टआव मोजां ट्रिटमेन्ट मोनोब्ला हयथ'बा हामहैनोबो हागौ दिनै बै सुबुङा लाइमोनसो यां 23-24 बैसोआ बे बैसोआव जाहैगोन बे मानसिया दिनैहाय न'खौ सावनानै सिलिंखार खालामजोबना होनाय गेसआ इसोरनि अननायाव बेफ्रुवाखै थ' जों बेखौनो एसे दान्दिसे नोंथांमोननो खोन्थाखांबाय जुदि गेसआ बेरनायमोनबा मा जागौमोन खाथि खालानि न'आबो खामहैनायनि मोनसे सम्भाबना दङमोन थ' लोगोफोरा बिदिखौ बारा गोलाव खालामनो साना बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि